जों लालायखागोन दे माथो सगायनांगौ जों हाग्रा माथो जाफैलाबायनांगौ मबाइल हाय हेल' गाइस वेलकाम टु बेक माय इउट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि मिस्टार ब्लग इउट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ आं खेबसे आं बरायहरनाय थाबाय लोगोफोर स' लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनहा भिडिअआ मा रोखोम जागोन बे थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर अब्ला जोङो भिडिअखौ जागायजेनसै आरो भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्ला जोङो भिडिअखौ जोङो सुरु खालामनोसै Oh my god! Wow! Mana serang. Jebenong wadi, bidi berjalan kena bersih, say, cijai. Boro bezani, ya alanggi. Lalai bandai jebenong wadi. Nanti semuanya kau jangan hagra mati dah, film kau bersih. आयु फाग्ला जादों बिदि लालायगोन होननानै बुंलायलायनाय बिदि हाग्रायाव नोंस्रा बिदि थांनानै बिदि जाहैनांगौ लासिं सिं नोंस्रा बिदा फंबाय गैया नामा नोंस्रा बिमा बिफा गैया नामा बेफोरबायदि एथ' लासिं सिं बेबायदि हमजालांनाय खामानिखौ मावनो बाव दाथ' नोंथांमोनखौहाय बयबोथ' नुसिगोन आरो बेसेबां लासिं सिंलै नोंथांमोननि बे खामानिया माने मोजां जाथावा आरोना बेबायदि मावनाया दा नोंसिनि थाखायनो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै लासिं सिं जायो दा गोबांथार बेबायदिनो जोंनि बर' मानसिफ्रा बा बिदिनो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो भाइरेल जागासिनो बेबायदिनो मोनसे जायगाफ्रावहाय बेरायहैनो थाङो बबेबा सरलपारानो बबेबा जायगाफ्रावहाय बिदिनो सेंग्रा सिख्ला ज' थाङो ओमफ्राय नाथाय बेफोरबायदि जायो आरोना माखासे बेबायदिनो सेक्सनि खामानिनि बिदिखौ खालामलायो दा बेबायदि खामानि बाहायनाया बेसेबां लाजिथावना दा बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावबाय दा हमजाबाय दा बेसेबां लासिं सिं ओंखायनो दिनैहाय नोंसोरो बेफोरबायदि खामानि मावनाङा साना हौवा बेफोरबायदि मावनाया बेसेबां लासिं सिं दा थ' नोंथांमोनखौहाय बयबो नुजोब्बाय मिडियायावहाय बयबो नुजोब्बाय बेसेबां लासिं सिं दा ओंखायनो नोंथांमोनाबो साननो गोनां आरोना